অন্ততপক্ষে মোর সরকার जों मोरो जोंनि टार्गेट जे যত তাড়াতাড়ি সম্ভব লেনদেন সঙ্গে সঙ্গে जों खाजाग्रा एलर्ट लिरनाय बर'नो पर्चा खतियान बंगुङै फालिदों अन्यदिक गैया त्रिपुरायाव बलम आइन चालुमनियागुलो बलमनि जागानि पाता बागजाखा बामफ्रनि आमलाव जागानि पाता बागजाखा हियाबा जागाखाय सौयै सिमना रोबै खुन्थि बुयै गैया गोबां मात्र दाबो जोंनि सरकार मन सिद्धांत खायथिया फाइनाल 31 तारिख डिसेम्बर बिसिङाव जे पाट्टा मानजाद कागज मानजाद दखलनि बायाखौ जागा बनो जागा सौयाखै रिबायै बर'नावबो जों खतियान पर्चा याफारिदों तै कैसा जायगाय जे बर'नि ट्राइबेलनि जायगा बेआइनि थायै नन ट्राइबेल थानायाव हस्तांतरण थांखा आबरनो ट्राइबेल्सा आसल मालिक ट्राइबेलनो बकरी जानायखाय बुसा बुसुमनो अ जायगा फेरदिनानै सामगो जों आरो